दिनै 2 जुलाइ खालारनि बेलासिनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, राम मन्दिराव एन्ड्रइड फननि बाहायनायखौ बन्द खालामनाय जादों। फुजारिफोराबो स्मार्टफन बाहायनो मोननाय नंलिया। अयोध्यानि राम मन्दिरनि फुजारिफोराबो एन्ड्रइड फन बाहायनो हानाय नङा। दावबायारिफोरनि उनाव बे खेबाव श्रीराम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रास्टआबो फुजारिफोरखौ राम थानसालियाव स्मार्टफनखौ लांनो होआखै। श्रीराम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रास्टजों दाजानाय नियमफोरानो जाबाय, दानिफ्राय राम मन्दिरनि फुजारिफोरा जर'खा सि-जोम गाननानै थानसालियाव फैनांगोन। थानसालियाव हाबनायनि सिगां फुजारिया गोमो गाबनि कुर्ता, धोती आरो फाग्रि गाननांगोन। बेफोर आयेनखौ मिथिहोनो गासिबो फुजारिफोरनो सिगांनिफ्रायनो सिनायथि बिलाइ होनाय जायो। समबारनिफ्राय राम मन्दिराव फुजारिफोरनि अनजिमाखौ बांहोनाय जादों। सा 26 फुजारिफोरा माखासे बाहागोआव रामखौ सिबिगोन। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रास्टजों दाजानाय धोरोमारि आफादाबो फुजानि खामानियाव सा 21 गोदानै फोरोंथाय मोननाय फुजारिफोरखौ सोफादेरनो थिरांथा लायो। नैथियाव, 6 नं सिलचर मेघालयनि लुमसुङाव हा गिसिखानायनि जाहोनाव शिलं गुवाहाटी हायुङारि राजालामाया बन्द जानानै दं। नसुंसेनि रायजो मेघालयआव गोबां हा गिसिखादों। थांनाय साननैनिफ्राय जुब जुब अखा हानायनि जाहोनाव सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि लुमसुङाव गोबां जायगाफोराव हा गिसिखानाय जायो। हाजोनिफ्राय बोहैबोनाय हा आरो गोथां दैया 6 नं सिलचर शिलं गुवाहाटी हायुङारि राजालामानि गोबां मिटार गोजान खुरखालाङो। हा गिसिखानायनि जाहोनाव गोनांथार हायुङारि राजालामायाव होंगो दोंगोखौ बन्द खालामनाय जायो। हा गिसिखानायनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां गारिफोरा लामायाव थाबथानानै दं। बिनि फिथाय महरै बारक हायेनजों लोगोसे नसुंसेनि रायजो मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुराजों लोगोसे हादोरनि गुबुन बाहागोफोराव हान्था मेलानि राहाया बन्द जाबाय। बे समावनो जिल्ला खुंथाय आरो लुनाय एजेन्सिया लामाफोरखौ लांदां खालामनो खामानि मावगासिनो दं। जिल्ला खुंथाया लामाखौ गोदानै लुफिनजासिम लामायाव गासैबो रोखोमनि गारिफोरनि थांलाय फैलायखौ बन्द खालामबाय। थामथियाव, फकिराग्रामनि सासे लाइमोना मोब्लिब बोगथाबजानानै जिउ खोमायो। समबारखालि क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय प्रताप खातानि बाहादुरपारायाव आरज गाबनो थांनाय समाव सासे लाइमोना जिउ गोमायो। शफिउल इस्लामनि 25 बोसोर बैसोनि फिसाज्ला आमिनुल इस्लामखौ मोब्लिबारि तार नांदेरनायाव मोब्लिब बोगथाबजानानै थैनाय सेंग्रा होनना सिनायथि मोनो। आमिनुल इस्लामआ समबार मोनायाव गावनि नसुंसेनि सुबुंफोरजों आरज गाबनो मस्जिदाव थांदोंमोन। ओइदिन मोनायाव बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव बाहादुरपारा गामिनि गाज्रि लामायाव मोब्लिबनि तारफोरा जनानै थादोंमोन, नाथाय बिसोरो बेखौ नुवाखैमोन। दुखुनांथावै आमिनुल इस्लामआ मोब्लिबनि तारफोरजों नांजानानै मोब्लिबजों बोगथाबजादोंमोन। बे जाथायनि खौरां मोननायनि उनाव कन्ट्रल रुमआ मोब्लिबखौ दानस'ना होयो। सेंग्राखौ थाबैनो रैखा खालामनो क'क्राझारनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय डाक्टारफोरा आमिनुल इस्लामखौ थैबाय होनना मिथिहोयो। ब्रैथियाव, मैया एबा समबारनिफ्राय गोहोम गोग्लैनाय मोनथाम गोदान आयेननि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय जादों। मैया क'क्राझार पुलिस थानायाव। हादोराव मैयानिफ्राय एबा समबारनिफ्राय मोनथाम गोदान आयेन जाबाय। सरासनस्रा सुबुंफोरखौ भारतारि आयेन खान्थि 2023, भारतारि नोगोर रैखाथि आयेन 2023 आरो भारतारि फोरमान आयेन 2023 नि बागै सांग्रां खालामनायनि थांखिजों क'क्राझार सदर पुलिस थानानि सोरगिदिं मैया मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जायो। क'क्राझार सदर पुलिस थानायाव लांगोनायाव जानाय सांग्रांथि मेलाव क'क्राझार सदर पुलिस थानानि बिबानगिरि देबज्योति फुकनआ मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो। क'क्राझार जिल्लानि पुलिस सामलायगिरि पुष्पराज सिंहआ हादोराव सोलिबाय थानाय आयेननि सोमोन्दै सुबुंफोरनि सिगाङाव बेखेवना होयो। पुलिस सामलायगिरि सिंहआ नुजाथिनाय सुबुंफोरनो गोरलैयै बेखेवना होयो दि 1862 मायथाइनिफ्राय जौथाइ बोसोरनिफ्राय सोलिबाय थानाय इंराजफोर आरो भारतारि साजा आयेनजों सोमजिनाय हेंथाफोरखौ बोखारनानै बोलि जानांनायफोरनो नंगुबै न्याय होनो आरो न्यायखौ गोख्रै खालामनो थाखाय सोरखारनि बे थिरांथा लानायनि बागै। बे मेलाव गामि रैखाथि गोहोनि नेहाथारि आरो रायजो आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बाथियाव, दुखुनांथाव खौरां, गारिनि जाब्रबथायजों एबसुनि सासे गोख्रों मावथिनि जिउ खहा। गारिनि जाब्रबथायजों सनितपुर जिल्लानि एबसुनि गोख्रों मावथि आरो बारग' हारिमु नेहाथारि मुस्रिमा आलारि बसुमतारीनि जिउ खहा।
बिथांजोनि जिउ खहा जानायनि सायाव ओनसोलनि रायजोआ गोथौयै दुखु फोरमायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायहरदों। बिथांजोनि अबथिरा जिउ खहा जानायाव दथियाव पुनेनि थामहिनि घाटआव मोनसे दैबाज्रुमाव बाज्रुमनायनि उनाव दैनि गोख्रों दाहारजों बुखारलांजानाय सासे सुबुङा गोमादों। बे जाथाया लनावालायाव मोनसे बोहैलांनाय दैबाज्रुमाव मोनसे नखरनि 7 सुबुंफोरा बोहैलांनायनि सानसे उनावनो जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुबुङा ट्रेकिंनि दैदेनगिरिमोन एबा आथिंजों दावबायनाय दावबायग्रा हान्जानि दैदेनगिरिमोन। मुंदांखा पिकनिक स्पटआव गावनि लोगोफोर आरो नखरजों लोगोसे 20 सुबुंफोरजों ट्रेकआव थांदोंमोन एबा आथिंजों दावबायनाय हाबाफारियाव दावबायहैदोंमोन। बैयाव बिथाङा दैबाज्रुमाव बाज्रुमनो थिरांथा लायो। बिथाङा फोथायनाय दंमोन दि बियो सानस्रिना फैफिननो हागोन होननानै, नाथाय बिथाङा दैबाज्रुमनि गोख्रों दाहारजों बुखारलांफाजादों। बिथांनि 10 बोसोर बैसोनि फिसाजोआ गावनि बिफानि दैबाज्रुमाव बाज्रुमनायखौ भिडिअ खालामगासिनो दंमोन, नाथाय उनाव दुखुनांथावनासो जायो। भिडिअआव बे सुबुंखौ दैबाज्रुमनि गोख्रों बोहैलांनाय दैजों बुखारनानै गोजावलांनाय नुनो मोनो। बिनि उनाव बियो सानस्रिनो नाजायो आरो हमथानो थाखाय माबा मोनसे नागिरनानै जेब्ला बियो दैबाज्रुमनि रुगुङाव मोनसे अन्थाइखौ हमथायो, नाथाय दैबाज्रुमनि गोख्रै बोहैनाय दैया बिथांखौ दैनो गाहायाव बोख्लायलाङो। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब, सानै बर' फिसाया भारतनि अंडर-20 फुटबल टीमनि थाखाय सिलेक्शन जाबाय। SAFF चेम्पियनशिपनि थाखाय गवायाव खुंजानाय भारतनि अंडर-20 फुटबल हान्जानि सिलेक्शनाव क'क्राझार जिल्लानि गोगोमसार गयारी आरो मन'बिर बसुमतारिया सायख'जायो। एसेनोसै दिनैनि बेलासिनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।